दुलाराय बर' फरायसा आफादा बेरलाव बेरथाव ब्रह्म जाय बिथाङा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा दिनै सुथुरफोरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादों आरो बिथांनि थैनांनायनि जाथायखौ खोनानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननाय फोरमायनायावनो जों थाबथायाखै दिनै बे जाथायनि सायाव मोनसे नायबिजिरनाय जानांगौ मोनसे तदन्त जानांगौ दायनिगिरिखौ बेवहाय साजा होनांगौ बिनि थाखाय जोङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायजों दिनै चिल्ड्रेन पार्कआव जोङो 2 घन्टानि धर्ना जोङो दिनै हाबाफारि लानाय जादों बे धर्ना हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरा बा दिनै दल संगठनफोरा ओनसोलाव माने बिटिआर सुक्ति जालांनाय बायदि बा बिटिआर सुक्तियाव होनाय बायदि जे गोजोन गायसननो थाखाय खामानि मावबाय थादों दा बेवहायनो बबेबा मोनसे चक्र बबेबा मोनसे सोरनिबा उसुथुनिबा सोरनिबा मोनसे थुन जलायनायाव बेबायदि घटनाफोरा मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थादों नामा जोंनियाव मोनसे सन्देह बिनि थाखायनो बे दायाव बे माने घटनायाव जड़ित थानाय दायनिगिरिफोरखौ जेरैखि जाया हमनायनि गेजेरजों गोख्रों मोनसे पानिशमेन्टखौ होथारनांगोन आरो ओनसोलाव सरासनस्रा सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथिनि थाखाय सरकारा खामानि मावनांगोन जों बेखौ दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा हाथियार गैयै मोनसे समाज बा हिंसा गैयै मोनसे समाज गायसननो थाखाय 2008निफ्राय दिनै खामानि मावबोबाय थादों आरो बे मावथांखिखौ जोङो दिनै मावबाय थादों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुनु बुथारनाय खुनु हिंसानि खामानि बेखौ जोङो मदद खालामनो हाया आरो बेखौ जोङो नाजावनो हाया जायखिजाया हिंसा बा जायखिजाया बुथारनाय जायखिजाया अयनायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा गसंबोदों आरो गसंलांबाय थागोन थिग बेबायदिनो दिनैनि नैबे जे जानानै थांनाय बेरलाव बेरथाव ब्रह्मनि जिखिनि बुथारनाय दायनिगिरि बै दायनिगिरिफोरखौ हमनांगौनि थाखाय दिनै जिल्ला प्रशासननिफ्राय बा जिल्ला पुलिस बिफाननिफ्राय गोख्रों राहा लानांगौ जोङो बेखौ दाबि खालामदों आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि डिजिपि बिथांमोननिसिमबो जोङो दाबि दैखांदों आरो बिथांमोननि खाथियाव मोनसे बाथ्राखौनो बुंबावनो लुबैदों बेबायदि जाथाया आपार आसामाव जुदि जायोब्ला बे जाथायनि सायाव तदन्त खालामनो थाखाय हयथ' माने आसामनि चिफ मिनिस्टार बा आसामनि डिजिपि बिथांमोना माने हयथ' माने बिनि सायाव मोनसे बिथोन हरखांनाय बेबायदि जासिगौमोन नाथाय बेबायदि घटनाया जोंनि आसामाव जानायनि थाखायनो नामा जे दिनैनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा खुनु बे बेलायाव माने नायबिजिरनांगौ बा तदन्त खालामनांगौनि थाखाय माने गोख्रों बेबायदि निर्देश बेबायदि हराखै नाथाय बेखौ जोङो बुंनो लुबैदों जोङो आसामनि थागिबि जोङो दिनै बर'फ्रा आसामनि जौगानायनि बाथ्राखौ जोङो दिनै सानदों बेफोरनो माने हारि हारिसाफोरजों खौसेथि माने थांनानै थानाय बा जौगानायनि बाथ्राफोरखौ जोंबो लुबैदों नाथाय दिनै जों बायदि बर' हारिनि सासे फोरोंगिरिया बुथार जानायाव बा सासे फोरोंगिरिया सुबुं समाज दानायाव बा मानब सम्पद दानायनि थाखाय खामानि मावदों आरो दिनै बे बुथारग्लुंनाया मानो फोरोंगिरि समाजखौबो अपमान खालामनाय जादों आरो दिनै शिक्षा बिभागखौ दिनै डिपार्टमेन्टखौ माने जाय बिथां माने रनज पेगु बिथाङा दिनै माने नाजावनानै दङ बिथांनिफ्रायबो दिनै शिक्षा बिभागनिनो सासे फोरोंगिरिया जे बुथार जाबाय बिनि सायाव खुनु मन्तब्य होनाय जोङो नुनो मोनाखै बिनि थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि डिजिपि आरो आसामनि शिक्षा मन्त्रि बिथांमोननिसिम जोङो दाबि दैखांनो लुबैदों जे सासे फोरोंगिरि बुथार जानाय बियो माब्लाबाबो नाजावथाव नङा आरो बिनि सायाव दायनिगिरिखौ हमनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनै दाबि दैखांदों गोजोन्थों बिनि हेंथायै जोङो गसंथाबोबाय थादों दा बियो मानि थाखाय जादों बे मानि थाखाय जानो मोन्दों बे जानो मोननायखौनो दिनै माने जेन जाया बिनि थाखायनो मोनसे गृह बिभागनिफ्राय नखर बिफाननिफ्राय चिफ मिनिस्टारनिफ्राय मोनसे गोख्रों मोनसे राहा लानांगौ जोङो दिनै बेखौ जोङो लुबैदों नङाब्ला दिनै मा होनदों जोंनियाव दिनै मा होनदों गोजोना गायसनजाखानाय आरो बेवहायनो असान्थिया फैफिनोब्ला जोंनि गेजेराव गुलुं गुजुं जागोन आरो जौगानायनि खामानि मावनायावबो हेंथा जागोन आरो गावजों गाव मोनसे अनलायलायनायनि थासारि बेबो नस्थ' जागोन बिनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जेन इयुनाव जानो हाया बिनि थाखाय जे घटना जादों बे घटनायाव जड़ित थानाय दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनायनि गेजेरजों मोनसे बिदिन्थि बेवहाय लाबोनानै होफैनांगौ गोजोन्थों पुलिस बिफाना दिनै बे दायनि सायाव बा बे घटनानि सायाव बेसेबां माने गोख्रोङै खामानि मावदों बिथांमोननि गोख्रोङै खामानि मावनाय बा दायनिगिरिखौ हमनाय बेबायदि दासिमाव जोङो नुनो मोनाखै दिनै 10 तारिखआवनो जानाय बे घटना दासिमाव 48 घन्टा 72 घन्टायाव हाबनो नागिरबाय दासिमाव दायनिगिरिखौ हमनायनि तथ्य बा हमनायनि बाथ्राफोरखौ दिनै पाब्लिक जितु खालामाखै बा रायजोफोरनो मिथिसार होनाय जायाखै बिनि थाखायनो दिनै जोङो बुंनो बाध्य जादों जे जिल्ला प्रशासननिफ्राय बे घटनानि सायाव जड़ित थानाय दायनिगिरिखौ हमनांगौनि बेलायाव बिथांमोना फेलें जादों होननानै जोङो दिनै बुंनो नागिरदों
2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।